आं अबसे सानानि मुजुङो जों साइमानो सारा त्रिपुरा राज्यनि बरफ साइमानो अ हाचिनि फियाबा अ हाचिनि फानो अ हानो शासन खायनाय साबो अ हानो शासन खायनाय जोंनिया अ हानो शासन खायनाय हिंखाय बुई अ बुई साबो जेकुनु सरकार फाइटन बुईनि थानिनो शासन क्षमता चीनी थानी ग्रै ना चीनी थानी राजनैतिक क्षमता दंगो ना व्यवसाय वाणिज्य अर्थनैतिक सामाजिक सब दिक दिया जों वंचित दंगो आबोनि बागिनो तिनि वानसुगै नायखांगांखाय जों नेशनल पार्टी खालामनाया नेशनल पार्टी खालामनाया हिनिनो तिनि अर वानसुगै नायनानै थांगांगांखाय जेकुनु सरकार फाइटन फाइपानो इकुइवेलेंस सामुं तांजागिया एकदिके उन्नत और एकदिके अवनत उन्नत बड़ समतल अवनत बड़ पाहाड़ अंचल आबोनि बागैनो राजनैतिक क्षमता करेमिनो दिनै आईपीएफ और त्रिपुरा लैंड सानानि नांगौ दिनै अवनत करिहिनिनो और आंचलिक दल आसायनानि नांगौ फियाबा आईपीएफ और उन्नत अवनत नासिगिसिने और त्रिपुरा लैंड सानिया नेक्स्ट जेनारेशन में थां खालामनानै आइडेंटिटी क्राइसिस हयते रक्षा मानानै एवं माइक्रोस्कोपी माइनरिटी हयते मुक्त मानानै बागिनो दिनै आईपीएफ वानसुगै बाबि त्रिपुरा लैंड सानि मातंग खाजानि माफाते ताखौ बुखुजों आं सानानि मुजुङो जेकुनु बदल क्षमता फाइटन क्षमता फाइपानो ए आंचलिक दल खालायनायनि डिमान्ड कुनु दिनो फानो जों गाहाम खोरिंखाय साक्सेस खालामनाया फियाबार नानानि गाति दाब्रानि गाति आमानि गाति अमाहायखाय नासिंगै तरिनाय बरफ रंगो आं और चैलेंज खाय सानानि मुजुङो आं और मृत्यु खायनानि मुजुङो सुदु आमानि गाति बाबुनि गाति दाब्रानि गाति सिमिकरै और जों चिनितेबो थुंताय दङ बुसखांगा एडीसी इलेक्शनो बेलेके बेजुर थुंगैनाय भक्काचारि मानो ए आईपीएफ तिरो वानसुनि खाजानि माफाते ताखौ बुखुजों बेलेके बेजुर जतनो साइमानो बेलेके बेजुर बाहायके थों बेलेके बेजुर जुर हंखाय जुर बेजुर हंखाय तीनटा जुदि खालायखाय बेजुर एकटा हंखाय कोयला गोरै हंखाय भक्का एडीसी भक्काचारि रहनाय जे चुना नासिंनाय जे डिमान्ड न गसिउनाय डिमान्ड न तब सक्सेस खायां तगांगांगाय आरो बोजों एडीसी ओ थांगिनाय बेनेके बेजर थंगि भक्काचारिनानि बागिनाय जत्त ताखौ बुखुजों मा चाय तगलायनाय फियाबा आंचलिक दल अरबो वाक्सु हायके बुचाय फाय दंबायो अनेक आंचलिक दल निनि बखरब आनि बखरब तगैनाय वाक फायका हंका आं वाक सिंदि बुखु फुलुगैरिओ आर सै फायफ्रं गांगाय आं सै जिनि याथे फुलुगैया गैथांगौ आमकै दा फियक दे कोनो दिन फियक नाया जान वाक नबो सिनोवा सै नबो सिनोवा जेसे पानो वाक जेसे पानो सै हिनि योगदानि रायथं जों ताई अरबो राजनैतिक जों अनेक राजनैतिक जों साइमांका जेरायनि सिमि राजनैतिक खायमां आज अफ दि राजनैतिक खायनाय जों साइमानो राजनैतिक थुंगायमां जों ताबो माइक्रोस्कोपी माइनरिटी न जों किरि दंगो खाजानि माफाते ताखौ बुखुजों ताय बिसोर राजनैतिक थुंगाय जाखिनाय दिनै आईपीएफ जे जादो फानो मुथांनानि बागै नेक्स्ट जेनारेशन मुथां खालामनानि बागै बिना आइडेंटिटी क्राइसिस हयते रक्षा खायनानि बागै एडीसी एलाकानो त्रिपुरा लैंड मारिनाय हिनि साइट माने जागा जे अर आन्ते कोन आंचलिक दर अर डिस्टर्ब खायनानि फायखाय जों रेहाय रिमानिया आईपीएफ नि जे डिमान्ड जे त्रिपुरा राज्यनि बरफ दफार बांची थानानि एकमात्र लामा हंगांका त्रिपुरा लैंड ओ त्रिपुरा लैंड नो जे बाधा सृष्टिनि बासानाय जों बरंग कोनो दिन फियक नांला जों कोनो दिन बरंग बुसखां बरहाय नांला तामनि हंगाय এই एडीसी ताबो निर्वाचन नाय ओ निर्वाचन खुमुलंग साबना पाथनाय एडीसी ओ साबना भोट दिनाय आबाबो प्रश्न फायदंग खाजाने मा पाते ताखौ बुखुजों बुसखांनि एडीसी इलेक्शन खुबै गुरुत्वपूर्ण इलेक्शन बुसखांनि एडीसी इलेक्शन बेलायखा वानसुक जातनाय इलेक्शन ओ इलेक्शन उनखा जोंनि बांची थानानै नेक्स्ट जेनारेशन मुथां खालामनानै जों मावानसुकनाय आईपीएफ
যদি এডিসি এলাকানো ত্রিপুরা ল্যান্ড মারিনাই হিনি সানি টঙ্গংগাই সাবনি থানে ও এডিসি এলাকা চালক নানি বাগিনাই সাবনো ইয়াফানাই আইপিএফ তিনারা মা ইয়াফানাই যেহেতু বয় এডিসি এলাকানো তিনাই ত্রিপুরা ল্যান্ড সানি টঙ্গংগাই जों आईपीएफ तिना जुदि त्रिपुरा लैंड सानानि बादिनाय त्रिपुरा लैंड मानानि बादिनाय तेबो और सामपानानि हिंगांकाय तेबो सहजकै जों आंदोलन खायै सहजकै मानानि हिंगांकाय जों आईपीएफ तिनो ओ एडीसी नो या फार मारिनाय अबसे मा वान छुपनाय खाजानि मा फाते ताको बुखु सं आं बुरि बुखु संनो गाबंगानि बुजुंगो फाइदि जों बुरि बुखु ग्राबो त्रिपुरा लैंड मानानि थांगाने बुरि बुखु ग्राबो नगो आसु तंयावै गांतिबो सिमि तंयावै जोंबो आगुगै मा फाइनाय त्रिपुरा लैंड जबानि बादिनाय बसकांने एडीसी इलेक्शन नो बाहायका आईपीएफ तिनि थानि जों या फायरि मानाय बाहायका जों त्रिपुरा लैंड तुबि फायमानाय दति दति खयैनाय जों चांग्रि खावैनाय जों जिनि सिम्बल रिसामी तुयै रिसामी रेली खायैनाय नं अर जनसभा खलायदि हिनिनाय नं थानि कबक मुंनारि गयो आने कक सिसे सामाने अरन मुथाका हामबाय जतन खुलुमबायका आईपीएफ का आयोग लक्षण त्रिपुरा लैंड दति मानथुन हामबाय।